थाइबेसे दं? थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयता दङ नैयाव आइनि बारिया लाफाया बरिया जाखादों आइया खाबाय दं नै इनि सायावनो लावबो दं नै जा बरिया थायगासिनो ख्रिख्रिनो इखैजाय ओमफ्राय बिलाहि गोरलै नामा फिसा अ बिलाहि फिसा ओमफ्राय फान्थावबो दं बेवहायनो ओरै साइडनिखौ खोथानि र' इखै खुसेर दं नैयाव लाइ गोरलै गोरलै फोबावदों याव गरसि याव ब्रकलि ओमफ्राय अलकबि याव बिलाहि बै गाजर नामा ना अ नैबे गाजर बेखौ मा होनोमोनलाय अ पालें फान्थाव इयो सामब्राम गुफुर पियाज मालाय बारिया थेलेबलेबनो जि मैगं दंखायो बेवहाय बायलायनाङाथ' आरो न'आवनो जानो ओंखारो आरो नै बेवहायलाय इयाव माबा फोबावदों नामा आफा ए याव दुन्दिया फोदोंनो ओरै सेर सेर नै सामब्राम गुफुर नै लाया मा एसे समायनाखा लाया नायलाय वाव नै इखौबो लांगोन आङो एसे जि मोजांखा नायलाय बेजों लोगोसे बिबारबो बारना दङ नै न'आव बिबाराबो जि मोजां बारखादों आख' इयो गलाप फुल नै बेखौ आंगुर बायदि नुदोंना नै गाइस मा नाम होनोथाय बेखौ मिन्थिया आरो दे आं खिन्थु नायनो जोबोद समायनाखा नालाय आंगुर फिथाइ बायदि नै अलकबि खानो नागिरदों आफाया नै ब्रकलि आरो गिदिर जाबावगोन नामा जायो फ्रेश एकदम मुलि सुलि होआखैना आफा बोरमा खिजों हासार देलाय इखौ गाय खालामना होआख' आं बारनो नै इखौ लाथ' ओइ दंफां जाजाजोबोलै बियो नंगौ ए खालि बे बिलाइ गोराखौल' बेयाव नै बोरमा जायो नामा नै नारेंआ 12 मासनो आरो ना इयो थाइबाय थायो बिबार बारलायबाय नै बियो नै ओमफ्राय नै गेजेराव वा नालाय थुबजा जा दंखायो नै बेखौ जानो लांसै जोंहा मासे थुबजा जाना नै थाइबेसे दं थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयता दङ नैयाव बा बिदै बराथारनो आरो ना इयो नै जानो लांसै जोंहासो फ्रेस मैगं मोनलांसिगोन नै आइनि गायनायखौ बिमाया गायनो रोंसोयो लावबो लाबाय नै थाइनै लाखाबाय जोंहा जोंहा लांनो होननाया नै लावा जि स्लिम खाना लावाबो इयाव ब्रकलि आरो माबाखौ सोबाय आरो नारेंखौ नै इयो खिलिबायनो नै इयो नैबेखौ बिदि माबाखौ खाना नैदिखौ खानानै
इयाव होदोंमोन नै लाय जाहैलायनोसैलाय आइनि बारिनिखौ फ्रेस फ्रेस फुखाबायसो नामा औ फुखाबाय आङो ए बेलेग मैगं गायना होनसां बेहाय गाइखेर ओंखारलायोलै ए नोंथ' आरो नै एसे नुदों नै माबा गाइखेर ओंखारलायोना आथा नै एलाय गुफुर गुफुरनो मा बुस्थु बे जि गिदिर गिदिर जाखादोंना बिलाइआनो अलकबि नै नै जा गिदिर गिदिर थांखादोंना बिनिफ्राय आख' गिदिर गिदिर थाङो ए बे फिसाबावसो गिदिर थाङो नै सोजोबबाय नै पुरा बेगा नै मैगंजों बुंजोबसिगोन मा न'आव फैबाथाय जि बुस्थु लांनो लुगैयो ओमफ्राय सोजाया सबबो गारि थाबासोमोन गारियाव ट्राक दाना मिमिया ओंखाम जानो नागिरदों बेदर सावदो र' गाखोदो नै बेदर सावदो नै मिमिनि थाखाय बे बिफाया जुदि बाजारनिफ्राय थांना फैदों दसे माबा ससे आग बारायनानै लिंना लायलायो ए मोनजागोन दे नायदाव नै मोनजाबाय बेहा मालाय ना मिमि ओइ दै ओंखाम जानोसै जोंहा नै फुंनि जालायनोसैलाय गैया दिनै जेबो नासो जेबो नङा नाथ' दङथ' फुङावनो एसां माने औ दे जादो जानोसै जोंहा फुङाव जायो ओंखामखौ जोंहाथ' जानाया माबा गैयालै टाउनावबाबो फुङाव थाब जायो इयो आइ इयो आफा आरो बेयो जोंहा आइ बिखुनजोनि फंबाय बेयो आइ A few moments later. नै बेखौ आइया आखाइजोंनो सुनाय आरो ना गावनो सुदों आरो गासै नै जि बुरजा सुदों आइया सब बेलेग बेलेग डिजाइननि गोजा आरो ना नैबे हलाजों बानायदों आरो नै दाबो बानायना दोननाय दं नै खावसे नैयावबो इयो गुफुरनि नै ओमफ्राय नैयावबो दान्दायावबो मोननै कुसकाटाजों हायनाय इयो कुसकाटाजों हायनायनो आरो इयो गुवार आरो ना इयो उलजि माने बिदि जोमनो हायो आरो ओमफ्रायो नैबे फालि आरो बेखौ फिथर खायाखै इखौ नैबे गाहायाव फिथर खायाखै आरो नैयाव बेबो मोजाङानो गांनै थांबाय ओमफ्राय नै बेबो फालियानो आरो गोलाव थयोना बिराद समायना समायना हेबनो रोङो आरो आइया आंनोबो गांसे हरदों आरो आइया दङ बियो न'आवनो गांसे समायो दा नै बेबो कुसकाटाजों हायनाय आरो बेखौ मोजाङानो नुदों बेखौ लाखाबायनो आरो दे बेखौ ओमफ्राय नैबे लास्ट आइया फानहरबायबो आरो आइया मोनबेसे फानहरखो ओरैनो गांथाम गांब्रैसो फानहरबायनो आरो ओमफ्राय दा बियो रावबो अर्डार होथ'वाखै आरो नायखौ बेथ' लाखानाय बेफोरखौ लानो हागोन आरो नोंथांमोनाबो जाय नांगौ अर्डार खालामनो हागोन आरो आइनाव ओमफ्राय नै इयो अर्डार खालामखानाय आरो नैबे गुफुरा अर्डार हरखानाय इयो मन्दिराव हाबबा जोमनो थाखाय आइया बेनो मालाय रुमाव थायै थायै सुबाय थायो खामानि गैया नालाय बेखौनो सुबाय थायो आरो आंथ' सुनोनो रोङा नै बेखौबो मोजां नुगोन सोलोंबानो रोंगोन दे जेबो नङा खेबसे फोरोंबानो रोंगोन दा सुनायफेराखै आरो आङो नैबो गावनो बानायनाय आरो टेबोल क्लथआ डिजाइनथार नङा नै एबार आगर जासिगोन आरो बे आगरा औ बे खिथुनथिंनि आरो
ओमफ्राय नैबे इयो सिगांखैजानि सिगांनि आरो आगरा सिगांनिखौ ओरैनो सुनांगौ आरो खुन्दुङा लाबो नालाय ओरै सुनांसिगोन आरो ओरै सुदो बेखौ ओरै खेबसे आरो लाबोनानै आरो ओरै लांफिनदोलाय आरो बे जाबाय आरो आगर बेफोर लाबोदोलाय बेफोर लांदो खेबसे आरो खेबसे लाबाव आरो खेबनै दोंब्रै जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो जालांसिगोन बे आगरा बरिया मालाबा गोबाव थाबायबा सोलोंगोन र' आं आरो नेकटाइ सुनोबा गोरलैसो नेकटाइआबो गोदनायाव लाग्राया आरो गथ' गोरलैनोबो सुनो हाबाय मानसि गेदेरफोरनोबो सुनो हाबाय आरो 2 hours later. नै गाइस थांनो ओंखारफिनबाय दा आइलानिफ्राय थांसिगोन आरो जों दा ट्रेन नेहैनोसै डिपुआव ट्रेन गाखोनानै थांनोसै आरो जोङो दा नै जों थांनो ओंखारबाय नै टप्लाया जि गिदिर थादो दै थांसै पापा थांसै फा दा थांनोसै जोङो नै अट' गाखोना थांसै अट' मोनबाय हाइवे खाथियावनो नालाय नै गाइस जोङो ट्रेन स्टेसन सफैबाय आरो दा हांगानो गनोसैमोन ओमफ्राय अभार ब्रिजनिफ्राय गाखोनासो फैदों आङो जि गोजौ ओमफ्राय दा नेबाय दं आरो ट्रेना खैथायावमोनलाय 11:30 दं आरो दा 11 जाबाय आरो आधा घन्टा दंबावो नेबाय थानोसै डाइरेक्ट शिबसागर सहैखासिगोन मेंबाय बिरादनो नै डिपु ट्रेन स्टेसन आरो ना इयो नैबे अभार ब्रिजनिफ्रायनो गाखोना फैदोंमोन आं फैयै नैयाव जिरायना दं आरोना जों दा गाइस नै ट्रेनाव गाखोबाय आरो दा थांगासिनो गाइस आं नैबे सादु बाबानि खाथियाव जिरायनानै बिराद गिनाय मोन्दोंमोन आरो थेवबो एकदम गोसोखौ दार्ट खालामनानै जिरायथारबाय आङो जायगाबो गैया ओमफ्राय उपाय गैया जिरायनांगौ जाबाय नै मालाय उन्दुलांबाय नै पेसेन्जारा ओइ सिखाद' स्टेसन मोनफाय नै सिखाद' ओइ सिखाद' ओइलाय मोनफाय नै स्टेसन गाइस फाइनेलि शिबसागर मोनफैबाय दा ट्रेननिफ्राय ओंखारनोसै पुरा उन्दुनानै जाला मानसियानो उन्दु फैबाय आङो थिगसे मोनफैबाय दा ओंखारनोसै गाइस नै सफैबाय फाइनेलि जोंनि देरायाव बारा गोबाव जायाखै आरो ड्रेसेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय नै दा मैगंफोरखौ बख'नो नागिरदों आरो मैगंफोरखौ बख'नानै फ्रिजआव दोननो नागिरदों नङाबा बेग सिङाव दोनबाथ' गाज्रि जागोन ना बेखायनो बख'नो नागिरदों आरो नै मैगं भर्टिक जाना फैदोंमोन जोंना मैगं माबाया बेगानो इयो मैगं गोजा आरो पुरा नै लावा स्क्रेच जाबोजोब्बाय बेसारा नै गाइस दा ओंखाम ओंख्रि संनो स्टार्ट खालामबाय जोंहा माबाजों मा होनोमोनलाय इयो नैयो अन्थाइ बाजाबजों ना एवबाय दं नै अन्थाइ बाजाबजों लकेल ना जानोसै जोंहा दिनै अन्थाइ बाजाबखौ न'निफ्राय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नाखौ बिस्तारा दानि बाजार खालामना फैबाय आरो एसे थाव पियास बिदि गैयामोन आरो बेखौनो लायनो थांनायाव बे नाखौ लाबोफाबाय ओमफ्राय दा अन्थाइ बाजाबजों संबाय दं आरो मिस्टारानो संबाय दं नै गाइस जोंना ओंख्रिया मोनबाय आरो बिदि जेब बानायदों आरो नाजों बोरमा दारिखौ माने अन्थाइ बाजाबखौ ओमफ्राय नै आं जागासिनो आरो बेयाव आं बानायनाय जलफाय आसारखौ लाना जादों नै बोरायाबो जागासिनो आंना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस गुड नाइट